फोरमायबाय आङो। बे गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिग्रोबाय। नंगौ, दिनै जोङो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफानाव सानसेनि हाबाफारिजों मुलुगनां खन्थाइ सान बे सानखौ फालिदों आरो बेयाव जोंजों लोगोसे डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफानजों लोगोसे धेमाजिनि थुनलाइस्रि आद्दा आरो सिमोन सापरिनि सोरजिलु थुनलाइयारि जथुम जथायै जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंदों। बिथांमोननिफ्राय जोङो गोबां मदद मोनदों आरो बिथांमोननि सोद्रोमाफोरा बेयाव फैनानै जोंजों मैखोमैनो बाहागो लाफैदों। आरो लोगोसे जोङो डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै साख्रि मावफैनाय थुनलाइगिरि बिथांमोनखौबो जों बेवहाय हांख्रायहरदों। आरो जोंनि खाथि खाला थानाय लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोर, धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोर आरो जनाइ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोर आरो जोंनि डिब्रुगड़ जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोन आरो तिनसुकिया जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौबो जोङो बेयाव हांख्रायहरदों। बिथांमोना नुजाफैनानै जोंजों हेफाजाब होफैदों आरो मोजाङै मोजांनो बाहागो लाफैनो हादों। बेजों लोगोसेनो जोङो जोंनि डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि गुबुन गुबुन बिफाननि एसिसटेन्ट प्रफेसार बिथांमोनखौबो जोङो हांख्रायहरदों। बिथांमोनाबो जोंजों बाहागो लाफैदों। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि एसिसटेन्ट प्रफेसार बिथाङाबो जोंजों बाहागो लाफैदों। आरो मिसिं समाजनिफ्रायबो, मिसिं थुनलाइ आफादनिफ्रायबो जोंनि बेवहाय बाहागो लाफैफादों। बिथांमोनाबो जोंजों मैखोमैनो बाहागो लानानै जोंनि प्रग्रामखौ मेहेर गोनां खालामनायाव हेफाजाब होदों। दा जोंहा मोनसे थांखि दङ। बे थांखियानो जाबाय डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव बर' बिफाना नै दाखालि बावैसो आलादा बिफान महरै गायसनजादों। दा जिहेथुके जों बर' बिफाना थुनलाइजोंनो सोमोन्दो गोनां, बेनिखायनो जों जोंनि बर' थुनलाइखौ एसे गेरेमसा महर होनो थाखाय बा गोजौ फारसे लांनायनि असिलायै बे हाबाफारिखौ जोङो खाथि खाला थानाय जोंनि बर' सुबुंफोर आरो बर'नि मेलेमजिबि बिथांमोन आरो थुनलाइ सोरजिगिरि बिथांमोनजों लोगो लानानै जों बेबायदिनो जथायै जोङो खौसेयै दावगालांनो थाखाय आगान सुरदों। आरो बे हाबाफारिया जेब्लायबो बोसोरफ्रोमबो बेबायदिनो खौसेयै सोलिलांनो हाथों बा खुंजाफुंनो हाथों, बेखौ जों हास्थायो। आरो आं आसा फारियो दिनैनि बायदिनो बयबो जोंनि बे थांखिखौ जाफुंहोनायाव लोब लोब फैनानै हेफाजाब होगोन। दिनैनि जे हाबाफारि बेवहायबो गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय फैनानै जोंजों बाहागो लाफैनानै दिनैनि बे हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामनानै होफैनायनि थाखाय आं गासैबो बाहागो लागिरि आलासि बिथांमोननिसिम, जोंनि डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि फेकाल्टि बिथांमोननिसिम, फोरोंगिरि बिथांमोननिसिम, रिसार्च स्कलार बिथांमोननिसिम आरो फरायसा बिथांमोननिसिम आंनि थारैनो बुंनो थाङोबाथ' जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि बे मुलुगनां खन्थाइ सानाव जोंनि डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाना जोंनि गगामुग आरो सिमेन्ट सापरिनि जे मोनसे थुनलाइ आद्दा मोननाय दङ, बे मोननायनि लोब्बायाव दिनै बे डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि जिथुनाखि बे सावरायमा जिथुनाखि नमायाव जा खन्थाइ सान फालिदोंमोन, मुलुगनां खन्थाइ सान, बे खन्थाइ सान फालिनायाव फैनानै बर' थुनलाइ आफादनि जानानै बाहागो लाफैनानै बेजों लोगोसे जोंनि लखिमपुर, धेमाजि, जनाइ, डिब्रुगड़ बिदि खाथिनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, नेहाथारि आरो मावथि बिथांमोनखौ मोननानै लोगोसे बे डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव जोंनि बर' बिफाननि जा जिथुनाखि बिबुंगोरा बिथांमोनखौ, सोलोंथाइ बिथांमोनखौ, बिजिरसंगिरि बिथांमोनखौ लोगो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों। मा मेसेज होगोन दिनैनि बे गोथार सानाव? दिनैनि बे मुलुगनां खन्थाइ सान जिथुनाखि फालिनाय, बेनि जिथुनाखि थांखि आरो नोजोरखौथ' जोङो बयबो मिथियो। जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो बेखौ मिजिंथिदों, जों दिनैनि बे सान फालिनायजों लोगोसे जोंहा बे। खन्थाइ सान फालिनायाव जोंनि बाहागो लानाय गागि खन्थाइगिरि बिथांमोनजों लोगोसे जोंहा जा गोदान आथालनि खन्थाइगिरि, जाखांफुनाय जोंना खन्थाइगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। दा बिथांमोनाबो गावसोरनि जिथुनाखि सोरजिनायजों जोंनि बर' राव आरो थुनलाइयाव बिहोमा होगोन, बेखौ जोङो मिजिं। थांनाय 18 मार्चआव जोंनि जिथुनाखि बे डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाना मोनसे आलादा मोनसे उदां जानो हाबाय। सिगां जोंहा Centre for Studies and Language, बेनि सिङाव जोंना बे डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव बर' बिफाना सामलायजादोंमोन आरो बे डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव जोंनि बर' बिफाना 2016निफ्राय बियो जागायजेननाय जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै 2026आव बियो जोंहा दिनै उदां मोनसे बिफान महरै गनायथि मोनबाय। थारैनो बियो जोंनि रावनि थाखाय, मुलुगसोलोंसालियाव जोंनि बे रावनि जिथुनाखि जौगानायनि थाखाय मोनसे जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आरो बेजों लोगोसे जोङो बेखौ बर' थुनलाइ आफादनि जानानै जोङो उननि समाव जोङो बे बर' बिफानखौ, जिहेथु दा आलादा जाबाय, दा बेखौ बिफानखौ सामलायनो थाखाय जोंहा जायफोर जोंहा बेहाय प्रफेसार नांगौ, एसिसटेन्ट प्रफेसार नांगौ, बेफोरबायदि बायदि बायदि नांगौ, दा बेफोरबायदि जिथुनाखि गोनांथिफोरखौ उननि समफ्राव जोङो सोरखारजों खावलायनानै सावरायनानै दा बेफोरखौ जोङो सुफुंनो थाखाय जोङो राहा लागोन होननानै आं दिनैनि बे सानाव आङो फोरमायबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा जिथुनाखि बे डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि जिथुनाखि जोंना बर' बिफाननि बे न'मा बिराद मोजाङैनो जोंना बियो लुफुंजादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्राया बेनो जे न'माखौ जोङो मोजाङै मोनफुंदोंबाबो, नाथाय बे न'मासिम फैनो थाखाय जोंहा जिथुनाखि लामानि जिथुनाखि थांफैनि जिथुनाखि राहा, बे राहाया जोङो मोनथिनो मोननायाव दैज्लां समाव बेहाय दै जानायनि थाखाय जोङो असुबिदा जायो होननानै जोंखौ फोरमायदों। बेनिखायनो जोङो उननि समाव जायखिजाया जोंनि सोरखारनि जि थोरोबानो जा, जों बिथांमोनखौ जोङो खावलायगोन। बेजों लोगोसे जोंहा न'मायाव जिहेथु बेखौ मोनसे हाइटेक माबायाव लुनाय जादोंमोन, दा बेवहाय जोंहा माखासे आरो इनफ्रास्ट्राकचारनि, सिङारि इनफ्रास्ट्राकचारनिबो गोनांथि दंबावो। दा बे सिङारि इनफ्रास्ट्राकचारफोरखौबो जोङो उननि समाव जाहाथे बे मुलुगसोलोंसालिनि मोजाङै मोजां जिथुनाखि सामलायलांनायाव हेफाजाब जानाय बायदियै सुबिदानि थाखाय, खाबुनि थाखाय बेफोर इनफ्रास्ट्राकचारफोरखौबो जाहाथे जोङो मोनफुंहोनो हायो, बेनि थाखायबो जोङो उननि समाव खामानि मावलांगोन होननानै दिनै बर' थुनलाइ आफादनि जानानै फोरमायनाय।